माथो फिस्ला फिस्ला केमेराखौबो ए आदा आरो बैसोआवनो माबा जागासिनो साहा लोंदोंलै फुंनि गोथाव नामा आदा ब्रेकफास्ट गोथाव ब्रेकफास्ट ना गोथाव बिया दिनै दखानाव साहा लांफैदों आस्सा नै साहा लोंगासिनो दं आदाया ओरैबायदि मोजां आरोना ओमफ्राय नै बाजै गायदेमोननि दखानावनो लोंदों एकदम ओरैबायदि स्पेसियेल साहाखौ फुदुंनो गोरों आरोना बिसोरो ओमफ्राय माने आङो गय जानानै नैबो मुजुनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय दरखंआवनो मुजुफ्लांनानै होनाय जादों आरो ओमफ्राय मा होनबाय माने जगसे दै लायनानै आंखौ लुफावनो थिनबाय आरो ओमफ्राय जगसे दै लुफावनानै होनानैहाय दा स्रां थांबाय ओमफ्राय नै बिनि नामा लाइसारि आरो नै बेनि नामा लाइसारि आरो ओरैबायदि एक्सपार्ट सेंग्रा बानायनायावना नै जोङो दिन्थिहरलायसै ओरै दिन्थिहरलाय नै माने ओरैबायदि गोथाव नोंथांमोनाबो फैयोब्ला जाफै ओमफ्राय आङो मालाबानि समावहाय माने बेयावनो साहा लोंथावथाव ओरैनो फैसाबो गैया नालाय ओमफ्राय आं बेयावनो काप गिलास सुनानैब्लाबो होनानै सुखायना गालाङो आरो ओमफ्राय बेनि मेन मालिकआ जाहैबाय नैबे बाजै लाइसारि आरो आदा बुकुलनि हिनजाव बेलायनो नैबे औ मा होनो बाजै गायदे लाइसारिया नैबेसो नैबे बिथाङा लाइसारि नामारो ओमफ्राय नैबे बाजै गायदे सिंग्रा आस्सा दखाना बेनो आरो ओरैबायदि इन्टारेस्ट मोजां स्पेसियेल आरो सानाफ्रा नै सानाफ्रा नै ओरैबायदि मोजां मोनजायो आरो ओमफ्राय नैबे फंबायानो बानायो सामब्राम हानो नांगौब्ला आस्सा हाबायाव हाबायाव माने सोरबाफोर सामब्राम हानो नांगौब्ला फंबायखौ लांफैनो हागोन आरो हनै ओरैबायदि माने बिथाङा बेंगलराव ट्रेनिं लाना फैदों आरो आंनिब्लाथ' आसियासो जसिगौ थुख्राखैसो मा लांखावनो ओमफ्राय बिदिनो आरोना हनै नायनानै लादो हनै ओरैबायदि हायोना नै नायलाय हनै ख्राब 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 ख्राबल' हायो नायनानै लादो जोंनि खैला मैला बाजार आरोना नै दिनैहाय बाजार नङा माने माबा दिनैहाय मा होनो दिनैहाय दखानसो आरोना दिनै बाजार नङा नै नायनानै लादो ओरैजाय गोगोम गिदिर आरो ओमफ्राय आं दा नै बेवहाय बाजैनाव मोनसे कुइसन सोंगोन बाजैया खिथानो रोङो ना रोङा नै ओरैजाय नै बे सिंग्रा सावग्राया नै बेनो दावदामा ओरैबायदि नै मा जाथिनो आरो दावदाब होनो ना मा होनो जोङो खिथामफोरनो दावदाबसो होनो दै दस्रा माबाफोरनो मा होनो बेखौल' आं बुंनो रोंले जोङो दावदाब होनो आरो दावदाब ओमफ्राय ओरैजाय नै खय मिनिट जाखोब्रा लावद्रायब्लाबो एसे बरिं मोननाय जायोलै नायखानांगौ दासो 3 मिनिट थांदों हनै माने ओरैबायदि बाजै माने आं बाजैनाव मोनसे कुइसन सोंनो सानदों आङो दिनैसिम माने ओरै नायदोब्रा एसे बाजै दे नायदे आंनि कुइसनानो जाहैबाय बाजैया नैबे दखानखौ होनाया बेसेबां बोसोर जाखो बेखौल' खिथादो दे बाजै माने नों दखानखौ होजेननानै बेसेबां बोसोर जाखो बोसोरसे जाबाय दा नै माथो मिनिखोसो नोगोद मिनिरा नै बाजैया नायलाय नै दे खिथाहरदोरा जाम्बा लकडाउननिफ्राय होदों 2 बोसोर ओइ ब्र नैरा बाजैनाव जोंनि एसार गयारि ब्र'आ सोंहरदों आरो नै मदि सरकारा लकडाउननिफ्राय होदों हेल' ओइ ब्र नैलै बाजै गायदेनावनो दङ ओमफ्रायो ओइ बाजै आं दिनैसिम खोनाफेराखै दे आइजो महिलाफ्रा मानो खिफिलाबाया आवाज गोनां खिफिनायखौ आं खोनाफेराखै माने दिनैसिम बिमा जोनोम होनानै आङो माने खिफिनायखौ आवाज गोनां सोदोबखौ खोनाफेराखै आरो खिफियो बेखौल' दे आरो ओंखारो दे
मानो बहलिम गोनां खिफिया बाजै हिनजावफ्रा दे खोन्थादो माने आङो बहलिम गोनां खिफिनायखौ खोनाफेरनायखै आरो बिमा जोनोम मोननानै दाबो हिनजाव मानसिफोरनिखौ बेनिखायनो आङो सोंनाय जादों आरो बाजै मा खारननि थाखायहाय बहलिम गोनां खिफिया बेखौ आङो फोरमायनो हागोन ना माब्रै नङा माने आङो बिमा जोनोम होनानै खोनाफेराखै बाजै नंगौ माने आङो हिनजावफोर खिफिनायखौ दिनैसिम आं बहलिम गोनां खोनाफेराखै आरो मा खारननि बहलिम गोनां खिफिया बेखौ माने ओरैबायदि आरो माने जोंहा बाजै गायदेया माने ओरैबायदि आरो माने आङो दिनैसिम बिमा जोनोम होनानै हिनजाव मानसिफोराखौहाय माने बहलिम गोनां खिफिनाय खोनाफेराखै मा खारननि बहलिम होआ आच्छा बे जोंहा बिनानावा माने मिनिनानै खिथानो रोङासै थ' सासे बेयावनो खामानि मावग्रा आंनि बिनानाव लाइसारि दङ बिनाव आं मिथिनानै लागोन आरो दे खोन्थादो दे स' लोगोफोर माने ओरैबायदि मिनिनानैनो गावसोरनो हास फाग्लि जाबाय आरोना हनै र' बेखौनो एसे फोरमायहरदो दे माने एसे माने हौवाफोरखौ मान दोनो आरोना बिथांमोना बेनिखायनो माने बहलिम गोनां खिफिनाय जाया माने आङो खोनाफेराखैमोन माने आङो खोनाफेराखैमोन आरो ओंखायनो बाजैनाव सोंनाय जाबाय दुखु मोननो नाङा आंनि बे सोंनायखौ दा बिथांमोनाबो रिप्लाइ होबाय माने हौवा मानसिफोरखौ माने सनमान दोनो आरो बेनिखायनो बुब्रु बाब्रा खिफिलाबाया आङो बेखायनो सोंनाय जादों माने आं हिनजाव मानसिफोरखौ खिफिया आं बेखौसो खिफिया आं बेखौसो सन्देहमोन आरोना दा बिथांमोना लासै लासै बहलिम गैयि खिफियो आरो खिफिनायालाय अब्लाबो माने हौवा मानसिफोरखौ मान दोननो थाखायनो माने बहलिम गोनां खिफिनाय जाया आरोना स' लोगोफोर आङो भिडिअखौ एसेयावनो दोननाय जासिगोन नोंथांमोना बरिं मोननो हागौ भिडिअआ एसे 8 मिनिट 13 माबा जाबाय पइन्ट जाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ गोलावब्लाबो माने बयबो स्किप नायलांदो बिराद इन्टारेस्ट मोनगोन आङो खिफिनायनि सोदोबै आङो बिथांमोनावहाय सोंनाय जादों स' लोगोफोर भिडिअखौ गोलावब्लाबो नायलांदो अननानै स' आंनि मिनिया बर'नि खावलायनाय स' आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ